खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बर' हारिनि नैबे चेनेलाव बराय हरबावनाय जाबाय फिन खेबसेबाव बेक एगेन रायजो राजाफोर थामहिनबा भिउवार्स लोगो नोंथांमोन जों दिनै सावरायगोन जोंनि बर' हारिनि माखासे बाथ्रा बेफोर बाथ्राफ्रा ओरैबायदि जि बड'लेण्ड सोमावसारनाय समाव आसाम पुलिसजों 60 गें रेप खालामजानाय क'क्राझारनि गंसे गामि फुमका गिबियावनो आं फुमका गामिनिफ्राय दुखुथिया आइजोफोरखौ अराय सम खुलुमहरो आरो मान बावहरो हारिनि थाखाय गावसोरनि गोथारथिखौ खोमानानै लानांनायनि थाखाय आरोबाव फिन खेबसेबाव खुलुमहरबावबाय आङो खर' गुंग्लायै दा आंनि बुंनांगौ बाथ्राया लिडारफोरनि सायावसो 60 गें रेप खालामजानाय फुमकाखौ बा बै फुमका गामिखौ बर' लिडार आरो आफादफ्रा रायखांबाय थायो गामियाव थांनानै खौरां लाहैयो आरो बेफोरनि थाखाय आं रोजा रोजा साबायखर बावहरो आरो खुलुमनाय बावहरो नाथाय 1990 मायथाइनि 10 मे खालार खालि सानसेयावनो 11 आइजोफोर गें रेप खालामजानाय आरो गुबुन गुबुन समाव एबा सानाव 14 मुंख्लं जानाय गावथारजानाय बाक्सा 22 नं कक्लाबारि बियाबनि सिङाव थानाय गंसे गामि बाकमारा सामुहाथाइ रुपहि बे गामिखौ रावबो रायखाङा गोसोआव गैया जोंनि खास्रि बिस्रि गोथां जारिमिना बर' आफाद बर' लिडारफोरनि मेगनाव दा गैलिया नायसनजाया आं डाइरेक्ट बुंदों फाफ नांगोन फारसेथिंल' नुग्रा लिडारफोर बाकमारा बादि गामि बड'लेण्डआव एबा आसामाव बबेथिंबा दंब्ला आं बै गामिखौ खुलुमहरो आरो बेफोरबायदि गामिखौ जों अरायबो अनसायनांगौ आरो बेफोरबायदि गामि बाकमारा बादि गामि जों नागिरना मोनाबो जानो हागौ बड'लेण्डनि थाखाय बेसेबां मुंख्लं नांबावगौ बाकमाराया हरनो दाबो राजि जानानै दङ सानसेयावनो 10 मे 1990 मायथाइयाव 11 गें रेपनि बोलि जानांनाय दुखुथिया आइजोफोरनि मुंफोरखौ खोनासंलां आं फारि बुंलांनि फारसेनिफ्राय थरायना रिना बसुमतारी बिथाङा 10 बोसोर बैसोआवनो गें रेप खालामजादोंमोन आरो बिथांनि जि बिफानि मुङा सुर्यकान्त बसुमतारी थरायना मन्द्रिला दैमारी बिथाङा 12 बोसोर बैसोआवनो गें रेप खालामजादोंमोन बिथांनि बिफानि मुङा कामेस्वर दैमारी थरायना तराली बसुमतारी बिथाङा 14 बोसोर बैसोआवनो गें रेप खालामजादोंमोन आरो बिथांनि बिफानि मुङा भागवतर बसुमतारी मुस्रिमा तारानी बर' बिथाङा 18 बोसोर बैसोआव गें रेप खालामजादोंमोन बिथाङा दा जुलि जाबाय बिथांनि फिसायनि मुङा बदं बर' मुस्रिमा बिसिनि देउरि 18 बोसोर बैसो समावनो बिथाङा गें रेप खालामजादोंमोन बिथांनि बिफानि मुङा नन्देश्वर देउरि मुस्रिमा बासन्ती देउरि बिथाङा 20 बोसोर बैसोआव गें रेप खालामजादोंमोन आरो बिथांनि फिसायनि मुङा सनेश्वर देउरि बर' मुस्रिमा नानी बाला बर' 23 बोसोर बैसोआव बिथाङा गें रेप खालामजादोंमोन आरो बिथांनि फिसायनि मुङा लंके बर' मुस्रिमा गाली बर' बिथाङा 30 बोसोर बैसोआव गें रेप खालामजादोंमोन बिथांनि फिसायनि मुङा सुबि बर' मुस्रिमा दुलुर बसुमतारी बिथाङा 38 बोसोर बैसोआव गें रेप खालामजादोंमोन बिथांनि फिसायनि मुङा पिताम्बर बसुमतारी आरो मुस्रिमा सजनी बर' बिथाङा 32 बोसोर बैसोआव गें रेप खालामजादोंमोन आरो बिथांनि फिसायनि मुङा कला बर' मुस्रिमा राती बाला बर' बिथाङा 35 बोसोर बैसोआव गें रेप खालामजादोंमोन आरो बिथांनि बिफानि मुङा जेबा बर' आरो बे गामिनिनो थामहिनबा बे बाकमारा गामिनिनो मुंख्लंफोरनि मुंफोरखौबो नोंथांमोना खोनासंलां केंख्रि बर' बिथाङा 17 बोसोर बैसोआवनो मुंख्लं जादोंमोन बिथाङा एबसुनिमोन आरो बिथांनि बिफानि मुङा गपी बर' उमानन्द बर' बिथाङा 60 बोसोर बैसोआवनो
मुंख्लं जादोंमोन आरो बिथाङाबो एबसुनि सुबुंमोन। बिथांनि बिफानि मुङा थेबा बर'। थामथियाव दङ हेमन नार्जारी। बिथाङा 23 बोसोर बैसोआव मुंख्लं जादोंमोन आरो बिथाङाबो एबसुनि सासे सोद्रोमामोन। बिथांनि बिफानि मुङा कामेश्वर नार्जारी। ब्रैथियाव दङ भुपेन स्वर्गियारी। बिथाङाबो 21 बोसोर बैसोआवनो रुंसारि जादोंमोन बा मुंख्लं जादोंमोन। बिथाङा एबसुनिमोन। बिथांनि बिफानि मुङा जाबाय जगन्नाथ स्वर्गियारी। बाथियाव दङ रितेन बर'। बिथाङा 23 बोसोर बैसोआव मुंख्लं जादोंमोन आरो बिथाङा सासे BLTनि गोख्रों सोद्रोमामोन आरो बिथांनि बिफानि मुङा गागेब बर'। दथियाव दङ रबिन बर'। 25 बोसोर बैसोआव बिथाङा मुंख्लं जादों। बिथाङा BLTनि सासे गोख्रों सोद्रोमामोन आरो बिथांनि बिफानि मुङा गागेब बर'। स्निथियाव दङ कार्तिक बर'। बिथाङा 14 बोसोर बैसोआवनो मुंख्लं जादोंमोन आरो बिथाङा BLTनि सासे गोख्रों सोद्रोमामोन आरो बिथांनि बिफानि मुङा धनिराम बर'। दाइनथियाव दङ गबिन्द बर'। बिथाङा 28 बोसोर बैसोआव मुंख्लं जादोंमोन बा जानांदोंमोन। बिथाङा BLTनि सासे गोख्रों सोद्रोमामोन आरो बिथांनि बिफानि मुङा बांगाल बर'। गुथियाव दङ प्रबिन बसुमतारी। बिथाङा 28 बोसोर बैसोआव मुंख्लं जानांदोंमोन आरो बिथाङा BLTनि सासे गोख्रों सोद्रोमामोन। बिथांनि बिफानि मुङा घनश्याम बसुमतारी। आरो जिथियाव दङ जितेन बसुमतारी। बिथाङा 26 बोसोर बैसोआव मुंख्लं जानांदोंमोन आरो बिथाङा सासे BLTनि गोख्रों सोद्रोमामोन। बिथांनि बिफानि मुङा अक्षय बसुमतारी। आरो 17थियाव दङ बिपिन बसुमतारी। बिथाङा 32 बोसोर बैसोआव थामहिनबा मुंख्लं जानांदोंमोन। बिथाङाबो सासे BLTनि गोख्रों सोद्रोमामोन। बिथांनि बिफानि मुङा तरनि बसुमतारी। आरो 12थियाव दङ माधव नार्जारी। बिथाङा 35 बोसोर बैसोआव मुंख्लं जादोंमोन। बिथाङा BLTनि सासे गोख्रों सोद्रोमामोन आरो बिथांनि बिफानि मुङा कामेश्वर नार्जारी। 13थियाव दङ प्राणेश्वर बसुमतारी। बिथाङा 24 बोसोर बैसोआव मुंख्लं जानांदोंमोन। बिथाङा NDFBनि सासे गोख्रों मावथि सोद्रोमामोन आरो बिथांनि बिफानि मुङा पिताम्बर बसुमतारीमोन। आरो 14थि थामहिनबा जोबथियाव दङ बेब्रा बर'। बिथाङा 19 बोसोर बैसोआव मुंख्लं जानांदोंमोन। बिथाङा NDFBनि सासे गोख्रों मावथि सोद्रोमामोन आरो बिथांनि बिफानि मुङा अलधर बर'। बिथांमोननि अनगायैबो माखासे बुख्रुब सुख्रुब खालामजानाय, न' बां सावजानाय, जोबथेसालियाव जोबजानाय खास्रि बिस्रि गोथां जारिमिना दं बै बाघमारा गामियाव। गावसोरखौ बावसोमनाय बबेबा गामिखौ आंदि नेवसिगारदों, थामहिनबा नेवसिगारनानै बुंदों बे नङा। सोमावसारनाय समाव दुखु खस्थ' सैनांबोनाय, गावसोरखौ बावसोमबोनाय गासैखौबो आं खुलुमो। नाथाय आं गुबुननि जि मुंख्लं जानाय बेखौ आं गाज्रि बुंनो थाङाखै, जेबो बुङाखै। आं बेनि फारिलाइखौ बुंदों। नाथाय आं गुबुननि जि मुंख्लं जानायफोरखौ आं जेबो गाज्रि बुंनो थाङाखै। मिस्टेक बा गोरोन्थि बुजिनो नाङा दै। जोबथारनायाव हारि अनफावरि दैदेनगिरिफोरखौ खावलायहरगोन जाहाथे गुबुन गुबुन ओनसोल गामिजों लोगोसे, जेनेबा बड'लेण्ड सोमावसारनाय समावथ' गोबां गामियानो दुखु खस्थ' सैनांबोदों बेखौ आंबो मिथिगौ। नाथाय बेफोर गामि बा ओनसोलजों लोगोसे बाघमारा, सामुहाथाइ, रुपहि, बाक्साखौबो एसे नायफिनहरो जेन। स' थेंक इउ स' माच भिडिअखौ नायनायनि थाखाय। जोबथियाव मोनसे रिकुवेस्ट, नोंथांमोना अननानै आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो। नोंथांमोनखौ लोगो मोनगोन गुबुन मोनसे भिडिअजों उनावहाय। जय बर' हारिनि जय। गोजोन्थों, थेंक इउ, खुलुमबाय।